नैबे दाखालि 25 तारिख मेआव मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ हरनाय अर्डार बे अर्डाराव रोखा रोखा बुंदों बिटिसिनो मोनसे सुजुग होबावनाय जाबाय होनना बुंदों। दा बे सुजुग हिसाबै फैगौ 23 तारिख जुनाव बिटिसिआ गावसोर मा मावदों मा मावनो नागिरदों दा दिनै बेफोरखौ हाइकर्टआव बुंहैनांगौ बिथांमोनहा। दा बिथांमोनहा जे मावमारदों बेखौ बुंनो हायाब्ला बिटिसि सरकारा दायनिगिरि जागोन, रेसपन्सिबल जागोन। दा बे अर्डारानो रोखा रोखा फोरमान जायो। दा गथिखे जोङो बिटिसि सरकारखौ जों जावले जावले खावलायो बे सुजुगाव सुजुग हाइकर्टआव जिथु थोनखाबाय जेब्ला हाइकर्टनि थोननाय अर्डारखौ लानानै जों माने जाहाथे बेड ब्लकनिफ्राय जिसिबां इलिगेल माने एंक्रच जादों बे इलिगेल एंक्रच जानायफोरखौ जाहाथे होखारनानै ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो रानना होयो जों बेखौ इमिडियेटलि मावनो थाखाय बिटिसि सरकारखौ जों खावलायहरो।